सिनाकना बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमनि सिङाव थानाय हिरिम्बा बाथौ थानसालियाव बाथौ बिबुंसारनि दिनै मोनसे हाबाफारि दङ। बे हाबाफारियानो जाबाय सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आवथायाव थानाय गासिबो मेलेमजिबि लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आवथायाव थानाय मेलेमजिबि बिथांमोनखौ लाना दिनै धोरोमारि दावबायनाय जि हाबाफारि बे समाव सिनाकना बाथौ थानसालिनि सफैबाय जोंनि गासिबो दावबायारि बिथांमोना जोंनि दावबायारि गासै बिथांमोनखौ नोंथांमोननि केमेरा पार्सन दिन्थु खालायबाय। बे समाव जोंनि गासिबो दावबायारि बिथांमोना बेबायदि सिनाकना बाथौ थानसालि उदालगुरि जिल्लानि सफैबाय। आं बिथांमोनखौ जोंनि केमेरा पार्सन दिन्थु खालायबाय आरो जोंनि दिनैनि हाबाफारिया दोरोङारि दावबायनाय हाबाफारि उदालगुरि जिल्लानि सिनाकना बाथौ थानसालियाव आरो सानसेनि हाबाफारिजों बे सिनाकना उदालगुरि जिल्लानि बाथौ थानसालियाव बाथौ बिबुंसारनि दैदेननायाव जि हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ गासैबो हाबाफारिखौ रोखा रोखा दिन्थिनो थाखाय जोंनि केमेरा पार्सन दिन्थु खालामनाय जाबाय। गोजोन्थों। फरायजासिगोन सार। नि गासिबो गेदेमा सुबुं बिथांमोनखौ लाफानानै बाथौ बिबुंसारनि दैदेननायाव जे धोरोमारि दावबायनाय हाबाफारि उदालगुरि जिल्ला खैराबारि सिनाकना बियाबनि सिङाव थानाय गोथार हिरिम्बा बाथौ थानसालियाव जों दावबायनाय हाबाफारिजों लोगोसे जों बाथौ बिबुंसारनि गेजेरजों माखासे जोंनि सानथौगिरि बिथांमोननिफ्राय जोङो दसे सम गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायलायनो होनानै जों दिनैनि बे हाबाफारिखौ नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ जोङो बाहायथ'नानै दिनैनि बे गोथार बाथौ थानसालियाव लाबोनाय जादों आरो जों दिनैनि बे बाथौ बिबुंसारनि जि थांखि आरो नोजोर बे जाहैबाय जों बे धोरोम गौथुमखौ लोगोसे धोरोमनि जौगाथाय आरो धोरोमनि फोसावनाय बे खामानिफोरखौ जोङो बिश्वनि दरबाराव बोरै फोसावनो हागोन, बिश्वनि दरबाराव बोरै अनसायजानाय धोरोम जानो हागोन, बिश्वनि दरबाराव जों मिथिजानाय धोरोम जानो हागोन, बेफोर गासैबो बाथ्राखौ जोङो सानै हयै नोंथांमोननि गेजेरजोंनो दिनै सेथि खेबनि थाखाय बाथौ बिबुंसारा बेबायदि धोरोमारि दावबायनाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्लानि सिनाकना गोथार बाथौ थानसालियाव लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जों नोंथांमोनखौ दिनै बाथौ बिबुंसारनि खावलायनाय लेखा बे दोरोङारि दावबायनाय हाबाफारियाव फैनानै बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय जों गिबियावनो नोंथांखौ बाथौ बिबुंसारनिफ्राय बरायनायजों लोगोसे अनसायनाय जासिबाय। आसा खालामो दिनैनि हाबाफारिया नोंथांमोननि गासैबो मदद आरो हेफाजाब अनसायनायाव लोगोसे आफा बोराइ बाथौआ जोंखौ अनसायनायाव जोंनि हाबाफारिखौ जाहाथे मोजां जों खुंफुंनो हागोन, ओंखायनो जों दिनैनि हाबाफारिखौ लानाय जाबाय। गिबियावनो आं थांदों बिथांमोननिफ्राय मिथिनो लुबैदों दुलाराय बाथौ गौथुमा 1992 मायथाइनि 12 मेयाव गायसनजादोंमोन। बे 12 मेयाव गायसनजानायनिफ्राय दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि बैसोआ 30 बोसोर आगान होबाय। बे 30 बोसोराव दुलाराय बाथौ गौथुमा बेसेबां सोलायनाय फैखो आरो सोलायनाय फैदोंब्ला बबे बिथिङाव सोलायनाय फैदों बेनि सायावहाय थांदों बिथांमोनखौ आं बुंथिनो थाखाय खावलायनो सानबाय। बे समाव जों सासे बुंथिगिरिया आवगायदों, आं बिथांखौ बुंनो खावलायबाय। गिबियावनो आंनि सिनायथिखौ होनो सानदों। आंनि मुङा मुस्रि दारेन्द्र बसुमतारी, पानेरिबिया बाथौ गौथुमनि आफादगिरि। बे बिथिङाव आङो बेखौनो बुंनो सानदोंदि जोंनि बाथौ आफादा दुलाराय बाथौ गौथुमा 1992 मायथाइयाव गायसननायनिफ्राय जों गोबां सोलायनाय फैयाखैबाबो माखासे बिथिङाव जों फोसाबनाय सोलायनाय फैदों होननानै जों बुंनांगोन। गिबियावनो जों बुंनांगोन जोंनि बे फोसाबनाय बाथौनिफ्राय हाग्राबारिनिफ्राय जोङो जोंनि बाथौ धोरोमनि सिबिसालिखौ जों थानसालियाव, गामिनि थानसालियाव, न'खरनि थानसालियाव जों लानानै फैनो हादों। बेनिफ्राय जों जौगादों आरो गोथार मंगलबारनि बाथौ आर'जनि गेजेरजों जोङो गोबां सिजौआरि गियान होनो हादों होननानै जों बुंनांगोन। मानोना गोथार बाथौ थानसालिया मोनसे बिद्या मन्दिर, बेवहाय लेखा फरा रोङै सुबुङाबो गोथार बाथौ साननि गोथार मंगलबारनि आर'जनि गेजेरजों आर'जनि हाबाफारियाव
बाहागो लानानै सिजौआरि गियानखौ मोननो हादों आरो बिदिनो जोङो बाथौ धोरोमाव सोलोंथाइ रांखान्थि समाजखान्थि बिथिंजाय जों जौगादों होननानै जों एसेब्लाबो बुंनो हागोन गोबांद्राय जौगायाखैब्ला गोजोन्थों बे सोंथिनि सायावनो सासे बर' सोंथिगिरिखौ फोरमायनो होनो सानबाय खावलायबाय मानगोनां सिलापना हिरिम्बा बाथौ जा दिनैनि बे ओनसोलाव दैदेननाय आफादगिरि नोंथां लोगोसे गासैबो आंनि आसारि बिबानगिरि रायजो राजा नोंथांमोन आरो सिबिसि धोरोम सिबिसालिफोर 1990 मायथाइनिफ्राय जों जा बर'नि बे जिथु गुबै धोरोम बाथौ धोरोमा जोनोम जादोंब्लाबो जोंनि बरसला ओनसोलाव सानजा बिटिआरआव बरसला ओनसोलाव जों 1992निफ्राय फार्स्ट गामियाव बाथौ जोनोम जादोंमोन बे समाव जोंनि बे ओनसोलाव जोङो बे बरसला ओनसोलाव बहुत जा एखरनिया भकत दङमोन जोंनोबो एखरनिया भकत दं जों नाम कीर्तन भावना खालामोमोन नाथाय जों बेनि उनाव जेब्ला जोंनि ओनसोलाव आन्सलिकआ जेब्लानाखि 1995 मायथाइ ना 92 मायथाइयाव आन्सलिकआ जों लायो अब्ला जोंबो जोंनि बालि गामियाबो जों 2003 मायथाइयाव जों एखरनिया भकतखौ गारनानै जों बालि गामिया एखरनिया भकतखौ गारना जों बै नामघर भावनानि जितु दिउरि बिथांमोनखौनो जों बाथौनि धोरोम लानानै बिथांमोनखौनो जों आसारि बनायना लाबाय दा जोंनि गामिया बा जोंनि ओनसोलावबो बिदि मोननैसो गामि दङमोन बे गामिखौबो जों एखरनिया भकतखौ गारनानै जों जोंनि 18 मिसखन बरसला ओनसोलाव बर' गामि थानायाव जों दा प्राय 16-17खनसो जों लाबोनो हाबाय प्राय मात्र मोनसे गामिल'सो दङ बेनिखायनो जों सानदों बहुत दावगादों आरो बेनिफ्राय जों नुनो मोन्दों बे धोरोमखौ लानानै गुदियाव बर' धोरोमनि गुबै धोरोमा बाथौबाबो जेनेके हिसाबै जों फालियोमोन बाथौ फालिनायफोरा डिसिप्लिन नङामोन बाथौ थानसालिफोरा हाग्रामा गेजेराव बारसिंनियाव दङमोन मोजां नङामोन दा जितु जोंनि आसामाव जितु जोंनि बेयाव बाथौ धोरोम जानानै जि माने बाथौ थानसालि लुनो हमबाय बे आदर्शखौ नुनानै जे नोंथांमोननि बिदिनिफ्राय थांनानै जितु जों बेफोरखौ फैनानै नुबाय गामि गामि बाथौ थानसालि लुनो हमबाय आन्चलिक भित्तियावनो बेनिखायनो आं सानदों बाथौ धोरोम लानानै बहुत दावगादों डिसिप्लिनखौ साब सिखोनखौ नुनो मोन्दों आरो बे धोरोमा निश्चय जों बिश्वनि दरबाराव जों खनसे जों मुंदांखा खालामनो हागोन होनना आसा खालामबाय जोंथों बिथांनिसिम बुंनो बावदों बिथांखौ खावलायनाय थाबाय खुलुमबाय जय आफा गिबियावनो गासैबो आं खुलुमनायखौ जासिग्रोबाय दा 1992 मायथाइनिफ्राय बाथौ सान जन्म जानायनि उनाव दा मोनसे कुइसन जादों जे जों बेसेबां जौगाखो दा आं बुंनो थांबा आं सनितपुर जिल्ला बाथौ गौथुमनि थेलामारा बियाबनि एडभाइसार माने आङो दा बुंनो थांबा जोंनि बे ओनसोलाव गिबियावनो दा आं सिनाय मोननाय खायफा बेवहाय 1993 मायथाइयाव जों बरपेटायाव गायसनदोंमोन सोरबा मिथिगोन निश्चय बे उदालगुरि जिल्ला लाङायमोन रौता ओनसोलनिफ्राय थ' आं बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंनि बे ओनसोलाव दा बे बाथौ गायसननायनिफ्रायनो गिबियावनो जा बोलिनि बेबस्था दंमोन बे बोलिया गैला आरो बाथौ बिबारजों मावनाय लोगो लोगो माने जोंनि जा गोसोनि सिजुगिया बेयो एसे सिंथाराव थांनानै जौगानो हमदों आरो दा धोरोम बारस्लायनाय गुबुनानो जोंनि बेयाव कृष्ण गुरु जय गुरु शंकर जादोंमोन दा बे धोरोम बारस्लायनायाबो जोबदोंसै आरो सांग्रां जाबाय दा माने बाथौ धोरोमनिफ्राय जोंनि बर'फ्रा जे जोंनि एसे गुबै धोरोमथार बेखौ बुजिनो हाबाय थ' जों दा बिश्व धोरोमाव जों जौगानो माने आसलथे जोंफोरो दा जेरैहाय जौगादो जा थांगासिनो दङ उनसिम निश्चय जोंनि बाथौ धोरोमा जौगागोन आं बेखौनो बुङो बेनो जाबाय
1999 मायथाइनि 16 मेयाव दुलाराय बाथौ गोथौनि जोनोम सान दिनैसिम दुलाराय बाथौ गोथौनि बैसोआ 30 बोसोर जाबाय 30 बोसोराव बबे बिथिङाव सोलायनो फैदों आरो सोलायनो गोनां बबे दं बे बिथिङाव खावलायनो थाङो आं जाबाय खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि फोसावगिरि आंनि मुङा जाबाय गामिखौ बुंनि आंनि मुङा जाबाय गामिया जाबाय खराखा आरो आं आनसलिक फोसावगिरि दा आं सिगाङाव 1989 आव खैराबारि आनसलिकआव हारसिंनो हाबफैदों आङो सोद्रोमा जानानै आरो बिनि सिगाङावनो जा खानाय दोङो खादि कसारि खादि नार्जारि बिथांमोना आंनि एसे सिगाङाव फैदोंमोन आरो बिनिफ्राय 3 बोसोर खैराबारियाव थानानै उनाव जों साग्राबारिया गावस्राना थांनानै साग्राबारियाव थाहैनाय जादों बे समनिफ्रायनो आं दिनैलागै फोसावगिरि जानानै दङ दा मोनला गोबां बुंबालाथ' बहुद खोथा दङ बे बाथौ धर्मआ उदालगुरि जिल्लाया जेथिया गायसननानै दिनैसिम फैदों जथेस्थ' बुहुमाव गोसारलांबाय थादों आरो गोसारगोन होननानै आं आसा फारिदों खिन्थु मोनसेल' खोथा फैबाय थानाय जेनेरेसन नोंथांमोनखौ आं खावलायदों जे कालिचरन ब्रह्मआबो निसा जुक्तनिफ्राय जोंखौ जानगाराव थानो होदोंमोन बर' जाथिखौ दा बे हिसाबै जोंनि बे बाथौ गौथुमाबो फोसाबनाय बाथौ गौथुमाबो निसा जुक्तखौ निस्सय समाज नितिफोराव धर्म नितिफोराव जाहाथे जानगाराव दोननो हायो बेखौनो आं खावलायबाय उननि गोदोनि धर्म सिबिसुला हिसाबै बेखौनो बुंनानै आं जोनोम जाबाय जोंनि आयदाखौ जों एसे फोजोबबाय दायो जों नैथि आयदायाव फैनोसै थोंगोथों सोंगोन आरो थोंगोथों फिननाय होबानो जाबाय आरो नोंथाङा बबेनिफ्राय फैदों नोंथांनि मुङा मा नोंथाङा आथिखालाव मा बाथौ धोरोमनि गुबै मोन्थोरा मा बाथौ धोरोमनि गुबै मोन्थोरा मा बाथौ धोरोम आसार खान्थिजों बर' समाजा बा सुबुं समाजा मा सोमोन्दो दं बाथौ धोरोमनि गुबै मोन्थोरा मा बाथौ धोरोम खान्थिजों सुबुं समाजा मा सोमोन्दो दं सोंनाया मोनसे नाथाय खोनानाय मोननै खोनादों बाथौ धोरोमनि मोन्थोरा मा मोन्थोर माने आं रिंग्लिं फोरचाय बेखौ होनाखै बाथौ धोरोमनि गुबै मोन्थोर माने बाथौ धोरोमा बबे स्ट्रेटेजिखौ लानानै बबे थांखिखौ लानानै खामानि मावबाय थादों बयहाबो मोनसे थांखि थाया होमबा बे थांखिया मा बाथौ धोरोमनि थांखिया मा बबे थांखिजों बाथौ धोरोमखौ फोसावबाय थादों आं बे खोथाखौ बुंनाय जादों माने बेखौ बुङाखै आङो रिंग्लिं फोरचाय बेखौ होनाखै बाथौ धोरोमनि मोन्थोरा मा माने बाथौ धोरोमनि थांखिया मा बेनि सायाव बुंनांगोन बाथौ धोरोम खान्थिनि आसार खान्थिजों सुबुं समाजा मा सोमोन्दो दं बुजिदोंना बेखौ बुंनांगौ दिनैनि नैथि सोंनाया जाबाय बाथौ धोरोमनि गुबै मोन्थोरा मा बाथौ धोरोमनि आसार खान्थिजों सुबुं समाजा मा सोमोन्दो दं बे आयदायाव बुंनो थाखाय आं सासे बुंथिखौ सायख'दों बे खोथाखौ बुंनो थाखाय खावलायबाय गिबियावनो नोंथां सिनायथि खुलुमबाय गासैनिबोसिम आंनि मुङा बासुदेब दैमारि आं सनितपुर जिल्ला बाथौ गौथुमनि सासे मावथि एबा सोद्रोमा आं बेनिफ्राय फैदे बाथौ धोरोमनि मोन्थोरा मा होननानै सोंदों आं बेखौनो बुंनो सानदों दि बाथौ धोरोमनि गाहाय ओंथिया बा मोन्थोरा जाबाय जोंनि बाथौ धोरोमखौ बा बर' हारिखौ एकता खालामनाय आरो लोगोसे जोंनि जानाखि बाथौ धोरोमनि कालचार खाम सिफुं सेरजा गासैबोखौ लानानै जों बर' हारिखौ एकतानि गेजेराव लाबोनानै जोंखौ जाहाथे आगोलाव बर' हारिया गोजौ थाखोआव दावगालांनो हायो बेखौ सिन्था खालामनानै दिनैनि बे सोंथिखौ सोंनाय जादों आंनि मथेबा गासै बर' हारिया एकता जानानै बाथौ धोरोमखौ गोजौ थाखोआव लांनो हागोन आरो बेखौ जोंनि कालचारनि गेजेरजोंबो बे बाथौ धोरोमखौ जों फोसावनो हागोन बेखौनो आं
बुंनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय गस्ला बेगनि बाथौ धोरोमनि गुबै मोन्थोर जोंनि बे बाथौ धोरोमनि गुबै मोन्थोरा जाहैबाय जों सैथो ओमफ्राय गोथार अनलायनाय खौसे आरो निमाहा होनाय बे मोन्थोरजों लोगोसे जोंनि बाथौ धोरोमखौ जों फेहेरनो हागोन मोजाङै आरो बे मोन्थोरजोंनो लोगोसे जोंनि बर'नि सुबुं समाजा सोमोन्दो थायोब्ला जोंनि मुलुग दरबाराव बाथौ धोरोमखौ मोजाङै गोसारहोनो हागोन आरो जों खोलमाखोल खालामनो हागोन गुबुननि गेजेरावबो जों जोंनि सैथोथिखौ गोथारथिखौ आरो जोंहा जि अनलायनाय खौसे आरो बबेबा गोरोन्थि खामानिखौ मावोब्ला निमाहा होलायनायबो जोंहा दङ जा मोन्थोर बेखौ साननानै लायोब्लानो जोंनि गुबै मोन्थोरजों धोरोमखौ फेहेरनो हागोन होननानै आं बेखिनिखौनो बुंथिनाय जाबाय गोजोन्थों दहाय खबर गासैनिसिमबो आंनि खुलुमनाय थाबाय आंनि मुङा देबराम बर' गस्ला बियाबनि सिङाव थानाय हिरिम्बानि गामिनिफ्राय आं एक्समेन आर्मि दायो आं बेखौनो सोंथिनि फिननायखौ बुंनो सानदों जेरैबायदि जों बर' हारिनि गेजेरावहा दामनाय देनाय गासैबो आइजें दङ गासैखौबो लानानै जेरैबायदि जोंनि बर' हारिया खौसे जानानै खौसेनि बान्दोजों सोलिलांबाय थादों बेबायदियैनो आरो जोंहा हा दै बार अर अख्रांनि गेजेरजों बेखौ लानानैनो दिनै जोंनि सुबुं माहारिया गासैबो जिउखौ जों गावबा गावनि जिउखौ जों लाखिनो हादों बे जों सासे सानैनिल' गोहोनिजों जोंनो होआखै गासैबो सुबुं गासैबो बे समाजनि गासैबो मानसियानो बे हा दै बार अख्रांनि गेजेरजों सोलिना थानायनि थाखाय जोंनि दिनै बे बर' हारिनि जिथु धोरोमनि आयदायावहा जों दावगानानै गावनि धोरोमखौ खौसे खालामनानै मोनसे मानसिजों गासैजोंबो गोरोबनानै सोलिनानै फैदों बेफोरनि गेजेरजोंनो बेबो जोंनि हा दै बारनि गेजेरावनो जोंनि बे मोन्थोरा बयनिख्रुइबो देरसिन होननानै आं सानना लायो बेखौनो बे हा दै बार अख्राङानो जाबाय फौनिफ्राय गिदिरसिन मोन्थोर जोंनि बे संसाराव जेबो गैया होननानै सानो थामथि सोंनाया जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि आवथायाव थानाय बाथौ धोरोमनि स्पिरिचुवेल नलेज सिजौआरि गियान बे सिजौआरि गियानखौ एबा स्पिरिचुवेल नलेजखौ गौथुमनिफ्राय बे धोरोमखौ फोसावनोब्ला बबे बिथिंजों फोसावनाय जायोब्ला साबसिन जायो होननानै जोंनि थान्दै बिथांमोना बुंनो सानदों खुलुमबाय आंनि मुङा हरसान बैसोमुतियारि सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आं आफादगिरि जोंनि दिनैनि जिथु स्पिरिचुवेल नलेज माबा सिजौआरि गियाननि सात्रहा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा बबे बिथिंथिं थांब्ला मोजां जायो दासिम जोंनि बाथौआरिया बा जोंनि माने दुलाराय बाथौ गौथुमा स्पिरिचुवेल नलेजआव थांदोंबाबो थांजोबनो हायाखै आं बेखौ सानदों थांजोबनो हायाखै बेखौ जोङो गौथुमनि दारा जोंनि मिरु गौथुम जिरा गौथुम आरो बियाब गौथुम आरो गामिनि जिथु गौथुम आरो जिथु दिउरि बिथांमोनखौ जों बे स्पिरिचुवेल सिजौआरि गियाननि सोमोन्दै बिथांमोनखौ गियान होनांगोन गियान होबा निस्सय बिथांमोना बे स्पिरिचुवेल नलेजखौ मोनगोन आं सानदों दाबो जोंनि बाथौआरिफोरा स्पिरिचुवेल नलेज मोनजोबाखै मोननांगोन स्पिरिचुवेल नलेज मोनबा मानसिफोरा सम्पुर्ण मानसिफोरा सेन्स जायो बे सेन्सखौ आं दाबो नुनो मोनाखै बेनो आरो आंनि बुंनो गोनाङा आंनि मुङानो जाबाय लक्ष्मण चन्द्र कछारी आं एसएसबिनि रिटायार्ड 38 बोसोर मावनानै दा आं जिरायबाय जिरायनानै 21 बोसोर सोलिदों आरो दा 21 बोसोर 38 बोसोर मावना 21 बोसोर रिटायारमेन्ट बे फोसावनायखौ आं माने गियाना बेखौनो मोनदों
जोंफोरनि माने फोसावनाय प्रथमा जानांगोन आंनि गियाननि जिथु मोन्दों बेखौसो आं बुंदों आरो फोसावनाया माने लेंगुवेज जोंफोरा अकल बर'जों फोसावबाबो जानाय नङा हारसा इंलिस बा बर' असमियाबो जानांगौ फोसावनायखौथ' आंनि गियाननि जिथु हाबदों बेखौसो बुंदों आं माबानि खैराबारि ब्लक खैराबारि आनसलिक कमिटिनि बियाद बाथौनि माबा एडभाइजार आरो माने आं एडभाइजारजों खामानि मावदों आरो जोंनि जिथु फोसावनाया बेखौ मोनसे बुंनाङो अन्य धर्मफोरा अनित्य माने मानसिखौसो माने मुर्तिखौसो फुजिदों बिथांमोना जोंफोरो माने जोंनिया नित्य माने जोबनो थाङा जेरै बुंबाय हा दै बार अर अख्रां बेथ' जोबनो थाङा खिन्थु जिथु अन्य धर्मफोरा जिथु फोसावनाया बेखौ बुंनांगो नोंसोरनि बा नोंथांमोननि जिथु धर्म फालिदों बे माने जिउआ बे गोसोआव जोबलांदों बिथांमोना जोंनियाथ' बे संसाराव थाबा हा दै बार अर अख्राङा जोबनो थाङा आरो आंनि गियानाव बेखौसो मोनदों आरो गतिके फोसावनाय बेलायाव जों बेखौनो बुंनांगोन जे माने अकल माबाफोरा फोसावनाय माबाफोराव आंनि रिकुवेस्ट आरो जे बर'नि अनगायै माने हारसा इंलिस बे मोनथाम माबायाव थाबा माने फोसावनायखौ बाहाय इलाबोरेट जाहैगोन आरो बेनो आंनि बुंनाया बेनो एसेनोसै बाथौ बिबुंसार सार नोंथांनिसिम मान बावहरग्रोबाय आरो दिनैनि बे सावरायमेलाव बाहागो लानाय गासै धोरोम सिबियारि रायजो राजा नोंथांमोन आंनि मुङा बलराम बसुमतारी सनितपुर जिल्ला बाथौ धोरोमारि गौथुमनि आङो फोसावगिरिगिरि आं बाथौ धोरोमखौ जौगानायनि लामायाव आं बेखौसो बुंनो सानो जोङो हा दै बार अख्रांनि गोहोखौ लानायजों लोगोसेनो बाथौ धोरोमखौ सिबिनायजों लोगोसे आथिखालाव बाथौ धोरोमा आब्रुथिनि गेजेरजों आरो आसार खान्थिनि गेजेरजों आरो गाननाय जोमनाय आरो गाव हारिनि माखासे आसार खान्थिखौ बाहायनाय गेजेरजों जों बाथौ धोरोमखौ जौगासार होनो हायो होननानै आं मिथिनो मोन्दों आरो बेबायदिनो जों फोसावबोगासिनो दङ आरो जोंनि बाथौ धोरोमनि माखासे आब्रुथि बाथौ धोरोमनि माखासे अननाय माखासे आसार खान्थि जानाय उन्दुनाय लोंनाय गेलेनाय एम्बायनाय फरायनाय मोनफ्रोमबो बिथिङावहा जोबोद मोजां आरो बेखौनो जों बाथौ धोरोमजों लोगोसे मोजां दिन्थिबोनो हाबानो खोन्थाबोनो हाबानो जोंनि बाथौ धोरोमा थारैनो जौगागोन आरो जौगानाया आधानिबो बांसिन माने 100हा माने 75% बाथौ धोरोम जाबाय होननानै आं बाथौ धोरोमनि गेजेरजों बेखिनिखौ बुंनानै दोनथ'बाय दायो आं बैथि सोंनायखौ सोंनो नागिरबाय मुलुगाव फोसावनोब्ला बाथौ धोरोमखौ मुलुगनां धोरोम हिसाबै अनसायजानाय धोरोम खालामनांगौब्ला बे स्पिरिचुवेल नलेजजों लोगोसे सिजौआरि जिथु आध्यात्मिक गियान बे सिजौआरि आध्यात्मिक गियानखौ जों बबे बिथिंजों फोसावनाय खामानि मावोब्ला लोगोसे जोंनि धोरोम गुरु जाय बिथांमोना दङ गिसियानिफ्राय खालामनानै जोंनि दौरि दौसि बिथांमोननिसिम बिथांमोननि जि सिजौआरि गियान बा गुन माबोरै थानाया मोजां आरो बबे बिथिंजों खामानि मावब्ला मोजां जागोन होननानै नोंथांमोना दुलाराय बाथौ गौथुमखौ खावलायनो नागिरदों बे आयदानि सायाव थोंजोङै सोंनो नागिरदों सोंथिगिरि बिथांखौ खावलायबाय खुलुमबाय गिबियाव बाथौ बिबुंसार दैदेनगिरि बिथांमोननिसिम सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरबाय दा सोंथिनि सायाव आं बेखौनो बुंनो सानबाय आंनि मुङा सुबिराम दैमारि आं बर' बाजार बाथौ धोरोम गौथुमनि लोगो फोसावगिरि दा सोंथिया जाहैबाय सिजौआरि गियान थानायजों धोरोम फोसावोब्ला नै मुलुगाव अनसायजानाय धोरोम जाहैनो हागोन बे बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला नंगौ जोंनि बाथौ धोरोमनि खान्थिजों धोरोम फोसावोब्ला बा सिबियोब्ला जोङो साफा साफा सिजौआरि गियान मोननो हायो आरो बे सिजौआरि गियानजों धोरोमखौ
फोसावोब्ला मुलुगाव बाथौ धोरोमा अनसायजानाय धोरोम जाहैगोन होनना आं सानो। नाथाय सिजौआरि गियानखौ बोरै मोननो हायो बेखौसो जोङो सिन्था खालामग्रोनांगोन। दा जोङो सिजौआरि गियानखौ मोननांगौब्ला जाय फोसावगोन जाय धोरोम सिबिगोन बिथांमोना देहायारि जिउआरि गोसोआरि सोलोआरि आरो सिजौआरिनि गियानखौ मोननांगोन मिथिनांगोन। मोननांगोन नङा मिथिनांगोन। बेखौ मिथिनायजों धोरोम फोसावनो हायोब्लासो बे धोरोमा मा जागोन मुलुगाव अनसायजानाय धोरोम जानो हागोन होननानै आं सानो। जायनि जाहोनाव जोंनियाव मोनबा गोसोनि गोहो दङ। जेरै जायखौ बुंदों गोथार गोसो आरो सैथो गोसो, निमाहानि गोसो, अननायनि गोसो आरो खौसेनि गोसो। बे मोनबा गोसोनि गोहोजों जोङो सोदांनाय आरो फोसाबनाय बे खान्थिजों जोङो धोरोम फोसावोब्ला आं सानो बाथौ धोरोमा मुलुगाव अनसायजानाय धोरोम जागोन होननानै। जायनि जाहोनाव जोंनि गेजेराव पण्डितफोरा बुंलांदों जेराव सोदांनाय एबा फोसाबनाय दङ बेवहायलायनो सैथो दंमोन आरो जेराव अहिंसा बेयाव सैथो दं। माने सैथोआलायनो जोंनि गाव गावनि धोरोम फालिनायनि मोनसे गुदि। बेखायनो हारिमानि बिफा महात्मा गान्धीया बुंलांदों जेराव सैथो दङ बेवहाय धोरोम दं, जेराव अहिंसा दं बेवहाय सैथो दं। बेनिखायनो जोङो गोथार सैथो आरो बे मोनबा गोहोनि गोसोजों जोङो मुलुगाव जोंनि बाथौ धोरोमखौ फोसावोब्ला आं सानो बे मुलुगाव अनसायजानाय धोरोम जाहैगोन होननानै। जायनि जाहोनाव धोरोम जोंनि बाथौ धोरोमजों लोगोसे सोमोन्दो थानाय माखासे मा दङ ट्रेडिसनेल मा होनना बुङो बर'आव बेखौ दोरोङारि माखासे खान्थिफोर दङ। बे दोरोङारि खान्थिफोरखौ एफा एनै सोदांनानै बयजोंबो गनायजाथाव खालामनो हायोब्लानो आं सानो बे धोरोमा अनसायजानाय धोरोम जागोन। दा बेखौ मावनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा मा खालामनांगौ रिसार्च सेन्टार मोनसे थि खालामनानै लानांगौ। बे रिसार्च सेन्टाराव जोंनि धोरोमारि फोसावगिरियानो हक दौरि दौसियानो हक बिथांमोनखौ मासाव खनसेब्लाबो ट्रेनिं होबाय थानांगौ। ट्रेनिंआसो आसोल नङाब्ला जोंहा बोसोराव मोनबा फोरबो जायो। बे मोनबा फोरबोआव खनबा ट्रेनिंखौ खालामनांगौ बयखौबो लिंहरनानै। बिदि ट्रेनिं होबाय थाब्लासो जोङो बिथांमोनखौ मा होनदों स्पिरिचुवेल नलेजखौ जों होनो हागोन, सिजौआरि गियानखौ जों होनो हागोन। सिजौआरि गियानखौ ओरैनो सहसै मोननो हाया। आं दहाय बुंलांनाय बायदि बेफोरनि बाथ्राखौ मिथिनांगोन आरो अब्लासो बे स्पिरिचुवेल नलेजखौ लानानै फोसावनो हागोन। आरो बेबायदि खालामोब्ला दुलाराय बाथौ गौथुमा बे बिबानखौ रुजुननानै मावोब्ला निस्सय जोंनि बाथौ धोरोमाबो मुलुगाव अनसायजानाय धोरोम जागोन होनना खावलायो। जोबोद गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। दिनैनि जाय आयदानि सायाव जाय दैदेनगिरि बिथांमोना सावरायनो थाखाय खाबु होनाय
बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिहरनाय जाबाय। दा सिजौआरि गियान खुगाजों बुंब्ला बेखौ जों गियानखौ आरजिनानै जोबोद थौले मेले जों हानाय नङा। आरो बाथौ धोरोमा दा 30 बोसोर जाबाय। आं कालाइगाव आन्सलिक बाथौ धोरोमनि गायसनगिरि नेहाथारि जिल्लानि आगु आफादगिरि दरं जिल्लानि आं दा आसारि जाना दङ आरो आंनि मुङा प्रसन्न कुमार बर'। बे सिजौआरि गियान सि गुजौ सिजौ जै सि आरो गुजौ बे सि आरो गुजौजों जायनिखि जों साननो हानाय गोहो बेनो सिजौआरि गियान। दा सिजौआरि गियान जोंनि बाथौब्लाबो फोसावबाय थादोंब्लाबो दाबो जोंनिया बेखौ आरजिनो हाजोबाखै। जोंनि जायनिखि फोसावगिरिफोरनिबो गेना गोरोन्थि दङ, बिथांमोननो हमदांनो हायाखै। ओंखायनो जोंनि साननाय हनाया सासे बिथाङा बुंदों जे रिसार्च सेन्टार नांगौ आरो जोंनि फोसावनायनि आयदा बे आयदाया जोंनि गेजेराव गैया। बोसोराव खेबसे जथुम्मा जायो, बेयाव गांफा गांनै लाइसि ओंखारो, बेयाव आर्टिकल मोननै मोनसे दिहुनोबा ओंखारो। बेथ' सारा दुनिया जोंनि गामि खना खनला जाय मानसिफोरा बेखौ मोनजोबा। ओंखायनो जोंनि जाय बिथां कसारिया बुंनाय बादिब्ला जोंनि मेडिया नांगौ, जेरैबायदि बिथाङा पर्टेल मिडिया वेब पर्टेल मिडिया दिनै लोगोसे खाबु होदों। बे मोनसे बिराद जोंनि एवारनेसनि लोगोसे फोसावनायनि बेबो मेडिया। जोंनि बाथौ धोरोमनि गेजेराव मेडियानि आंखाल। ओंखायनो आं सेन्ट्रेल बाथौ जायनिखि मिरु बाथौ महासभा बिथांमोनखौ खावलायनो सानदों जे बेखौ लिरनायनि महरजों फोसावनांगौ। एसामिस, इंलिस आरो जोंनि बर'। कारन राव रोङै मानसिफोर दङ। जों कालाइगावआव अनेक राव रोङै दङ, गुवाहाटियाव अनेक दङ। बिथांमोनाथ' बे जायनिखि फोसावनायनि बे गेप जायो। ओंखायनो आंनि बुंनांगौ बाथ्रा बेनो सेन्ट्रेल कमिटिया आब्रुआ जाहाथे बे मोनसे लाइनखौ लानानै बे मेडियानि सिस्टेमखौ बानायनानै बे फोसावनायनि राहा खालामनांगौ। होमबासो जोंनिया सेन्ट्रेलनिफ्राय मुलुगाव थांगोन। जोंनिया सिजौआरि गियान माबोरै आरजिनांगौ, सिजौआरि गियान माबोरै मोननांगौ, माबोरै मोननो हायो, बे जिनिसखौ मिथिनांगौ। दा जों बुंबाय थायो जे सि आरो गुजौ सिजौ, सिया जोंनि जायनिखि आत्मा परमात्मा, बे आत्मा सिजौ सिजौजों जायनिखि लोब्बा बहुद मानसि मिथिया, थोंजों बुंबाबो मिथिया। बे ओंखायनो मिथिनांगौब्ला जोंनि बे मोनसे राहा खालामनांगौ जे फोसावनायनि लिरनायनि महर खालामनांगौ, बिजाब बानायनांगौ। जोंथ' अनेक नुबाय जायनिखि हिन्दु धोरोमनि जा, बुद्धिस्टनि जा, ख्रिस्टाननि जा, बिथांमोना फिसा फिसा बुकलेट थायो। बे बुकलेटफ्रानो दखानाव मोननानै लाबोनानै फरायो, गियान मोनो। जोंनि जिल्लायावबो माबा गैया, जायनिखि जिल्लानि बिबानगिरिफ्रा माबोरै बिथांमोना गिदिंनो, रां रुफा गैया, ट्रेभेलिं माबा गैया, थाखा फैसा गैया, बिजाब दिहुननो गैया, बेबायदि। गतिके आं खावलायदों दिनैनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं साबायखर जासिहरबाय। आरो सेन्ट्रेल कमिटिया बेखौ इमिडियेट बिथांमोना सानै हनै एक्सपार्ट दानानै बे बुकलेटनि होमबा सिजौआरि गियाननि बिथां बुंनाय बायदि रिसार्च सेन्टारखौ जोंहा सेन्ट्रेल लेभेलाव आरो जिल्लानि लेभेलावबो बेखौ बानायनांगौ एबा गायसननांगौ। आंनि बुंनांगौआ एडभाइसआ बेनो। होमबासो जोंनि सारा बुहुमाव मुलुगाव जोंनि बाथौ धोरोमा सानसे गेरेमसा जागोन होनना आं सानदों। आरो बेनो आंनि साननाय हनाया। मालायाबो माबा जायाखै, सानसेयाव जायाखै। जोंनियाथ' 30 years 36 जाबाय जोंना कालाइगावनिया। ओंखायनो जों दाबो उन जानाय दङ। मानसिफोरा बुजिया, बर' रावखौ मोजां बुजिया, आरो बुजिनायब्लाबो बिथांमोना स्टाडि गैया, बिजाब फरायनाय गैया। बिजाब फरायनानै हुदाया बर'नि गेजेराव बहुद खम। बिजाब बाया खिन्थु बथलसे सेक लोङो। फोरोंगिरिब्लाबो बिथांमोना पेपार बेखौ बायालासिनो सेरेब लोंगोन बिथांमोना। आंनि मेगनाव आं नुबाय थादों, बहुद बादा होयो। आरो जोंनि जायनिखि
दैदेनगिरि जायनिखि फोसावगिरि जायनिखि देउरि बिथांमोना बे जायनिखि फेनाय बेसाद जौ लोंनायनिफ्राय गोजानाव थानांगोन बिथांमोना गोजानाव थानांगोन जोंनि बिबानगिरि बिथांमोनखौ आं नुयो सोरबा आसायाव जौ लोङो सोरबा देउरियावबो जौ लोङो बेबायदि हुदाजों सिजौरि गियान आरजिनो हागोन नामा बे एसेबां गोरलै बाथ्रा नङा खुगाजों बुंनाय नङा स्टाडि नांगौ अध्ययन नांगौ होमबासो आरजिनो हागोन सानसेयाव जाया बोसोर बोसोर बेखौ जों अध्ययन खालामनांगोन बेखौनो आं सानदों बिथां आबुआ बेखौ हानाय रिसार्च पार्सन फर्मेसन खालामनानै दानानै बे रिसार्च सेन्टार दानानै बिजाब दिहुननायनि बेबस्था खालामनांगौ होमबा जोंनियाबो बुहुमाव गेरेमसा बर' माहारि बाथौ धोरोमखौ गायसननो हागोन सानसे बेलासो हागोन बियो सम लागोन बर'फोरा एसेबां गोरलै बाथ्रा नङा बर'फोरा मेलेम थिगै दङ खिन्थु बाहायनाया गोरोन्थि दङ बाहायनाया गोरोन्थि दं जों सासे आमेरिकानि पन्डिता बुंनाय बादिब्ला जोंनिया जानाय लोंनाय थिग दङ गाननाय जोमनायाबो थिग दङ आरो जानाय थिग दङ गाननाय जोमनाय थिग दङ सब थिग दङ खिन्थु जोंहा मा गैया सोलोंथाइ खान्थि गैया धोरोमनि खान्थि जोंहा माबा खालामा स्टाडि खालामा ओंखायनो आं खावलायदों जाहाथे जोंनि जायनिखि दैदेनगिरि बिथांमोना धोरोमनि बेलायाव धोरोम बिजाबखौ फरायनायनि स्टाडि खालामनायनि माबा खालामनांगौ हुदा खालामनांगौ सहाय खालामनांगौ बेखौ बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय गोजोन्थों साबायखर बिथांनिसिम दा जोङो बे सोंनायखौ एसेयावनो फोजोबबाय दा गुबुन मोनसे आयदायाव फैनोसै थोंगोथों सोंनाय आरो थोंगोथों फिननाय बे सोंनाया जाबाय सुबुंनि साफ्रोमबोनि जिउआव धोरोमनि गियान बा धोरोमनि सान्थौ थानाया मोजां आरो बे धोरोम सान्थौनि गेजेरजों सासे सुबुङा बबे बबे बिथिङाव सासे गियानि सुबुं जानो हायो आरो धोरोमखौ सासे सुबुंनो मानो गोनांथि दं आं बे आयदानि सायाव बुंथिनो थाखाय खावलायगोन जोंनि गेजेराव उदालगुरि जिल्लानिफ्राय गोबां गेदेमा बिथांमोना दंफैयो जों बिथांमोनखौ सोंगोन लुबैबाय सुबुंनि साफ्रोमबोनि जिउआव धोरोमनि गियान एबा गुन थानाय मोजां धोरोमनिफ्राय सासे सुबुङा मा गियान मोननो हायो एबा सोलोंथाइ मोननो हायो बे आयदानि सायाव बिथांमोननि थाखाय खावलायबाय गासैनिबो खुलुमनाय थाबाय आंनि मुङा जाहैबाय रहित चन्द्र बर' आं उदालगुरि जिल्लानि पानेरि बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि मानसिनो धोरोमखौ नांगौ धोरोमा थायोब्लासो जोंनि जिउ दिङा जिथु बेखौ जोङो मोजाङै जावलांनो हायो मानो होनबा धोरोमा मोनसे आसार खान्थिजों बुंफबनाय धोरोमा मोनसे मा होनो बोसोन बेफोरखौ जोङो फालिलांनो हायोब्लासो जों माने सासे माने मोजां सुबुं एबा जों जिउ दैदेननायाव जों मोजाङै माने दैदेनलांनो हायो माने बेनिखायनो जोंनो सुबुंनो माने धोरोमा गोनांथार आरो धोरोमावनो जोंनि जाथियाबो थांनानै थायो मानो होनबा धोरोमाव जोंहा आसार खान्थि बोसोन दङ जों बेफोरखौ गासैखौबो जोङो मावलांबासो जों मोनसे बे बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै जोङो सिनायथि मोननो हागोन आं बेखिनिखौनो खुलुमबाय बयखौबो गिबियावनो दिनै नैबे बाथौ बिबुंसारखौ बाथौ बिबुंसारनि मेलखौ सामलायनाय आफादगिरि आरो लोगोसे जोंनि बाथौ बिबुंसारनिफ्राय फैनाय मावथि हान्जा नोंथांमोन आरो जोंनि नैबेहाय उदालगुरि जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि बाथौनि गेदेमा सान्थौगिरि नोंथांमोन आरो बिबानगिरि नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि नैबे बाथौ बिबुंसारनि मेलाव नुजाथिफैनाय आं गिबियावनो आंनि सिनायथिखौ होनो लादों आंनि मुङा जाबाय मुस्रिमा मालति रामसियारि उदालगुरि जिल्ला माइनाव आफादनि लेङाइ आफादगिरि दा बिथांमोना बाथौ बिबुंसारनि गेजेरजों जा सोंथि सोंदों बे सोंथिनि थोंजों फिननायखौ आङो आबुङै एबा गुबुङै
गेबेङै बुंजोबनो हायाबाबो सरासनस्रायै आंनि गोसो गोरबोजों जि सानहाबना मोनदों बेखौ आं सुंद'यै बुंना होनो सानबाय। दा जोंनि नैबे बाथौ धोरोमखौ सिबिनानै जोंनि बर' रायजो राजाया मा रोखोम जौगादों एबा बेजों मा फिथाइ मोनदों बेखौ गिबियावनो जोंहा सान्थौगिरिफोरा मेलेमजिबिफोरा गिबि खेबनि सोंनायनि फिनफोरखौ होबाय। दा आंनि बेलायाव आं नैखौनो बुंनो सानदों जे जों बे धोरोमखौ लानानै गोबां जौगादों आरो गोबां सांग्रां जानो हादों आरो बिराद खौसेथिजों जों जोंनि हारिखौ जौगालांनायाव हेफाजाब होनो हादों। बिनि थाखाय जोङो बयबो मिथिगौ। आरो दा बिनिख्रुइ साबसिन हामसिन जानो थाखाय बिनिख्रुइ मोजाङै थोंजोङै सोलिलांनो थाखाय गेबेङै सोलिलांनो थाखाय जोंनि हारिखौ जों बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो सिबिनानै जों आवगायलांनो सानदों। दा सासे बाथौ धोरोमनि थार मानसि जानोबा एबा आबुं सुबुं जानोबा जों बे जोंनि धोरोमाव थानाय जेसेखिनि गियाननि गोनांथि, जि आब्रुथिखौ जों रोंनांगौ, जि सान्थौखौ जों रोंनांगौ, बेखिनिखौ जोङो हाजासे जोंनि बे संसार जानाय रायजो जानाय दुखु खैफोद आफोद खैदां खैसिनिफ्राय जों सोलोंनो हायो बेखौ जोङो लानो जुजिनांगौ। होमबानो जोङो मोनसे धोरोमखौ मोजाङै सिबिनानै बे धोरोमजोंनो जोङो गावनि जिउखौ खुंलांनो हागोन एबा समाजखौ दालांनो हागोन आं बेखौ सानो। आरो जोङो जेसे हायो बयबो खौसेयै नाजालायनानै जों बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो खना खनला थानाय गाज्रि मोजां थानाय गासैखौबो सोदांनानै जोङो जुदि लानो हायोबा जोङो जौगालांगोन। आरो जोङो जोंनि नैबे संसार जानायाव जेसेबांखिनि जोंहा गियान बुद्धि सोलो बाहायनांगौ बेखिनिखौ जों बाहायनानै सोलिलांनांगोन। जिहेथु जोंखौ बुंदों गेदेमाफोरा सानसुमैगिरिफोरा बुंदों गासै जिब जिबिनि गेजेरावनो जों मानसि हारियानो साननो गोरोंसिन मेलेमजिबि होननानै बुंदों। बे मेलेमजिबिया जों मानि थाखाय जाखो बेखौ सानसुमैगिरिफ्रा साननानै बिनि फिननायखौ मोनाखैमोन। लास्टआव बिसोर मोनदों जे जों मेरुदण्ड थानायखाय, राजहारा थानायखाय, सिंस्रि थानायखाय, थोंगोरै गसंनो हानायखाय जों गोबांसिन जिब जिबिनिख्रुइ जोङो बांद्राय साननो हायो, हनो हायो होननानै बिथांमोना बिनि कुइसननि फिननायखौ मोनदों बा एन्सारखौ मोनदों होननानै जों मिथिगौ। बिनिखायनो जोङो सुबुं हिसाबै जोङो मानसि हिसाबै जोङो बे धोरोमखौ जोंनो नांथारगौ। आरो मा रोखोमै सोलियोबा जोङो धोरोमनि खान्थिजों आवगायलांनो हागोन, मोनसे जाथिखौ जों जौगालांनो हागोन बेखौ सानलायनांगोन। आरो अरायबो जोङो सैथो सोरां गियानखौ लानानै अरायबो जिउ खुंनांगोन। आरो बे सैथो सोरांखौ लानानैनो जोङो दावगालांनो हानांगोन। आरो अरायबो अननायनि गेजेरजों, निमाहानि गेजेरजों, खौसेनि गेजेरजों अरायबो जोङो गावखौ दानानै समाजखौ दानांगोन, न'खरखौ दानांगोन आरो जौगालांनांगोन। आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि नैबे सुंद' सोंनायखौ जाबाबो जायाबाबो फंनैसो फिननानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। दुलाराय बाथौ गौथुमनि आवथायाव दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे आखान्थि आफाद मोननै दङ, माइनाव आफाद आरो लाइमोन आफाद। माइनाव आफाद, लाइमोन आफाद आरो दुलाराय बाथौ गौथुम बिथांमोननि बबे बिथिंजों सोमोन्दो लाखिनानै दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावब्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गौथुमारि खामानि मावनायाव राफोद खालामनो हागोन बा बिथांमोननि खामानि मावनायाव गोबां बिथिङाव दावगानो हागोन, बे बेलायाव आं बुंथिनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनो सानबाय। थान्दै बिथांमोननिसिम आं सोंथिगिरिनिफ्राय आं नोंथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना जेरै बेनि थोंगोथों फिननायखौ हरो। दिनैनि जोबथा सोंनाय थान्दै बिथांमोननिसिम हगारनो सानबाय, बेनो जाबाय दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम, माइनाव आफाद आरो लाइमोन आफाद जथाय खामानि मावनाय, गौथुमारि खामानि मावनायाव दुलाराय बाथौ गौथुमा बबे बिथिंजों खामानि मावब्ला गौथुमनि खामानि मावनाया राफोदसिन जानो हागोन, बे आयदायाव बुंथिनो थाखाय आं थान्दै बिथांमोनखौ खावलायबाय। गिबियावनो आं बिथांखौ खावलायनो सानदों। आंनि मुङा मुस्रि बसुमतारी, आं सनितपुर जिल्ला
दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि जा मोनसे सोंथि दं बेनि फिनखौ आं थोंजों बुंनो नागिरदों। जा दुलाराय बाथौ गौथुमनि जा मोननै दालाय आफाद दङ आखान्थि जेरै माइनाव आफाद आरो लाइमोन आफाद मोनथाम आफादाबो मोनसे आफादनिनो बेयो नखरसेनिनो मुथथे गागि आफादा जाखिनिखौ खामानि मावनो लागि थांखि लायो बेखौ एसे माइनाव आफादा गुबैयै माइनावफोरखौ गोख्रोंसिन खालामोबा मोजांसिन जायो आरो माइनावफोरा गावबा गाव बियाफोरावहा थांनानै गामि गामि थांनानै बिथांमोना माइनावफोरखौ सिगांग्रो जुदि सांग्रांथि मेलनि गेजेरजों बे बाथौ धोरोमनि आरो सिजौआरि गियाननि सायावहा गथ'फोरखौ मोजाङै लेखा फरा सोलोंनायजों सिजौआरि गियान होनायजों माने एवारनेस प्रग्राम लायोबा बे साबसिन जागोन। बेखौ थांखि लानानै बाथौ गौथुम गागि आफादा बेबायदि जुदि बिथोन होयोबा दायित्व होबा मोजां जागोन आरो लोगोसे लाइमोनफोराबो उथ्रिहांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ सांग्रांथि खालामोब्ला बिथांमोननि जाखिनि मावनांगौ खामानि बेखौ थोंगोथोङै बिथांमोना बिथोन होनानै गावबा गाव बियाफोरावहा लाइमोन आफादा थांनानै एवारनेसनि गेजेरजों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौबो मोजां लाइमोननि जाखिनि मावनांगौ मावफारिफोर दङ बेखौ मावनो जुदि बिथोन होयोब्ला साबसिन जागोन आरो लोगोसे बिया आफादा गागि आफादाबो जिल्ला आफादा बिया आफाद आरो बिया आफादा गामि आफादफोरावहा जाहाथे गामिखौ थिग खालामनांगोन जाहाथे गामि आफादनि जा समाज बेबस्था बेखौ गोख्रोंसिन खालामनो हानांगोन अब्लानो जोंनि जा धोरोमनि फोसावनाय जा जौगाहोनाय बेखिनि खामानिया जाफुंसारगोन होननानै आं मिजिंथियो। गोजोन्थों। बिथांसिम साबायखर थाबाय। दानि सोंथि बादि दुलाराय बाथौ गौथुम आरो आखान्थि आफाद जायखौ बुंदों लाइमोन आरो माइनाव आफाद बिथांमोना मा मावनांगौ आं नैबेखौल' खावलायनो लुगैदों दुलाराय बाथौ गौथुमा बिजाब दिहुननाय बिथिंजों बांसिन गोसो होनांगौ जायनि जाहोनाव बिजाबखौ आं ओरैबायदि दिहुनजानो लुगैदों जोंनि आफादफोरनि गेजेराव हमना ला दुलाराय बाथौ धोरोम गौथुमा दिहुनदोंमोन गांसे बाथौ थान्दै आरो बेनिफ्राय उदालगुरि जिल्ला बाथौ धोरोम गौथुमा दिहुनदोंमोन गोथारै मैखुन आरो बिनि उनाव बर' बाजार दख'रा बाथौ धोरोम गौथुमा दिहुनदों बामोन आरो बिदिनो हरिसिंगा दख'रा आफादा दिहुनदों गोथार मैखुन आरो बिदिनो खैराबारिया मोनसे दिहुनदोंमोन माबा बाथौ खान्थि आरो बिदिनो बबेबा गौथुमफोरा दिहुनजानाय बिजाबफोरखौ बुथुमनांगौ गौथुमा बुथुमनांगौ बुथुमनानै बेयाव जेरै लिरदों बेखौनो गांसे बिजाब दिहुननांगौ माने हरिसिंगाया जि लिरदों बे गांसे बिजाबाव बिथांमोननि लिरनायनि लेखा गांसे हाबनानै थानांगौ बर' बाजारा जि लिरदों बे लेखानि माबाया बे गांसे बिजाबावनो हाबनानै थानांगौ आरो बेनिफ्राय उदालगुरि जिल्लाया जि सेबखांजादों बे लेखायाव हाबनानै थानांगौ गासैनिबो ज' खालामनानै गांसे बिजाब दिहुननांगौ आरो बेखौ दिहुनखांनायनि उनाव जोंनिनो बर' पण्डित स्कलार बिथांमोननो बेखौ नायबिजिरनायनि बिबान होनांगौ नायबिजिरखांनायनि उनाव माबा मोनसे फिथाइ मोनोब्ला बेखौ गथा मोनसे जोंनि बाथौ धोरोमनि बिजाब दिहुननो नांगौ दा बेखौ दुलाराय बाथौ धोरोम गौथुमा थाबैनो मावफुंनायखौ आं लुबैजादों जायनि जाहोनाव जोङो नुदों जोंनि गेजेराव दुलाराय बाथौ धोरोम गौथुमा गुबुन गुबुन धोरोमफोरनि धोरोम फोसावनायफोरखौ नोजोर होनाया मोजां बिथांमोना जोंनि गेजेराव मा खालामदों खेंस्लायै बा थोंजोङै मा होनदों धोरोमखौ फोसावबाय थादों जायखौ बुंदों गुबुन धोरोमफोरा मा होनना बुंदों गावसोरनि धोरोम गुरुजोफोरखौ
सावगारि एरखांनायनि गेजेरजों जोंनो दिन्थिनानै फोसावबाय थादों। सोरबाया मा खालामदों, बोथोरनि फुजानि मुङाव गिदिर मेला खुंनानै जोंनि मानसिफोरखौ गोसो लोहाब होनायनि गेजेरजों बिथांमोना फोसावबाय थादों। आरो बिथांमोना गावसोरनि धोरोमजों लोब्बा थानाय फिसा फिसा धोरोम बिजाबफोर दिहुननानै फोसावबाय थादों। दा बेफोरनो जोंनि गेजेराव मा खालामदों, बै सान्थौफोरा जोंनि गेजेराव हाबफैनानै जोंनि सुबुंफोरखौ मा होनदों, उसाव बादाव खालामदों। आरो उसाव बादाव खालामनायनि गेजेरजों गोनो गोथो जानानै जोंनि माबाफ्रा बैखौसो साननानै मोजां होननानै बेयाव बास्लायलांदों आरो। दा बेखायनो दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ मावथारनांगौ आरो थाबैनो, अब्लासो जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ रैखा होनो हागोन। आरो बेनिफ्राय लाइमोनफ्रा शिक्षानि थाखाय आरो धोरोम शिक्षानि थाखाय बिथांमोना रिसार्च सेन्टाराव सेंग्राफोरखौ लानानै मा खालामनांगौ, धोरोमनि बाथ्रा सावरायनांगौ, शिक्षा दावगानायनि थाखाय सावरायनांगौ, गियान होनांगौ। अब्लासो जोंनि बाथौ सिबियारिफ्रा मोजां सोलोंथायाव दावगालांनो हागोन। आरो बेनिफ्राय आइजोफोराबो बेबादि खामानिखौ मावनांगौ, माइनावफोराबो। दा जोङो नुनो मोनबाय, जोङो बिनि सायाव प्रमान दोङो। जोंनि बर' बाजाराव जोंनि बाथौआरि गामिफोरा सासेबो मेट्रिक पास खालामनो हायामोन सिगाङाव। जेब्ला जोंनि बाथौ धोरोम आफादा गामि गामि हाबनानै फोसावो, धोरोमनि फोसावनाय लोगो लोगो बिमा बिफाखौ जोङो बुजायो, बिमा बिफाखौ बुजायनानै गथ'फोरखौ माबोरै सामलायनांगौ, माबोरै माबानांगौ, अनेक माबानायनि गेजेरजों दा जोंनि बाथौआरि गामिनिफ्रायबो सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां मेट्रिक पास खालामनाय, मोजां हाई सेकेन्डारि पास खालामनाय, मोजां डिग्री पास खालामनाय जोङो नुनो हादों। आरो धोरोमावबो दा लोब लोब बाहागो लानानै मंगलबारानो जा फोरबोआनो जा बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों। बिनि थाखायनो बेफोर खामानिखौ लाइमोन आरो माइनाव आफादा मावनांगौ आरो आं बेखिनि खावलायबाय। जथाय माबायदि खामानि मावब्ला साबसिन जायो नोंथाङा बुंनो नागिरदों? आंनि बादिबा बुंनो सानदों, आंनि गोसोनि हास्थायनाय बादियै जेनेबा लाइमोन आफाद आरो माइनाव आफादा माइनाव आफादा बांसिन गुरुत्त' होनांगौ। मानो होनबा बिसोरनो जोनोम होनाय, गथ' गथायखौ जोनोम होनाय, जोनोम जानायनिफ्रायनो बिथांमोननि आखायाव। बे हिसाबै न'खरनि खिस्टाचाराव जोंहा धर्मनि आसार निथि दङ। बे आसार निथिखौ जोनोमनिफ्रायनो जोंहा गथ' खुदियाखौ फोरोंलांनांगौ। बे हिसाबै माइनावफोरा जथेस्थ' दायित्व दङ। आरो जोङो बेखौ नुवाखै जों दासिमबो। बेखायनो माइनावफोरखौ जोंनि गौथुम आफादफोरा खोब स्ट्रं खालामनांगौ आरो बेखौनो बुङो आङो, दिनैबो माइनाव आफादनि न'खर न'खर जोंहा गोथार मैखुन गैया। मात्र आर'ज बिलाइल' दोङो आर'ज खन्नायाव, खिन्थु गोथार मैखुमा धर्मनि बानिफोर फरायनो थाखाय बिथांमोननि फ्राय गोबाङावनो न'खराव गैया आरो। बेखौ उदालगुरि जोंनि महासभाया बेखौ बाहाय गुरुत्त' होनांगौ आरो लाइमोनफोरनि खेथ्रआव लाइमोन आफादा जोंनि उदालगुरि जिल्लाया जथेस्थ' लोरबां होननानै सानदों। मानो होनबाना सिस्टेमै जोंनि लाइमोनफोरखौ आर'ज जिथिया खालामनो ट्रेनिं लायो किसुमान आनसलिकफोरा, बे ट्रेनिङाव एक्सुवेलि गौथुमनि मानसि थाफादेरनांगौ, लोगोसे धर्मनि सावरायनाय लाफानांगौ आरो आर'जनि माबाफोराव। होमबासो जोंहा एक गुलि दुइ सिगार थांबाय थायो आरो। जों अकल आर'जल' लानानै जाय आर'जखौ धोरोमखौनो जाबाय बिदि खालामो आरो एक्सुवेलि। दा बेखौनो आं बुंदों, उदालगुरि जोंनि महासभाया जाहाथे एसे लाइमोन आरो माइनाव आफादखौ गुरुत्त' हिसाबै लानांगौ आरो स्ट्रं खालामनांगौ, होमबासो जोंनि धर्मआ दावगागोन होननानै आं आसा खालामो। बिथांनिफ्राय मोन्थि लुबैबाय। खुलुमबाय गासैखौबो। दा दिनै बेयाव जोंहा बाथौ आफादनि मोनथाम आफाद दङ। बिनि सायाव
नोंथांमोना बुंनो थिननायावलाय गतिके बेयाव जों जाबाय आंनि मुङा करुणाकान्त बसुमतारी आं रिटायार शिक्षकबो 2014 14 रिटायार जाबाय आं 1 जानुवारियाव गतिके आगोलाव सनितपुरमोन दा जाहा सानजा बिटिसि बा बिटिआर बरफ्ला ओनसोलनिनो करुणाकान्त बसुमतारी आंनि मुङा दा जाहा बेयावनो बुंलांबाय जाहा रिपर्टार बिथाङा जे आफादखौ नोंथांमोना गिनानै खाफा माबि बुङाखैमोन खिन्थु जोंहा बेफोरबायदि सावरायनोबा बहुद सम नांगौ बेखायनो मेक्सिमाम 3 मिनिट 4 होनायलाय बा बिनिखाय सब खौरांखौ फोरमायजोबनो हाया दा बिनिखाय नोंथांमोना आं जुदि मोनसे माबि बुंनायाव जाहाथे गाज्रि दामोन बा जुदि गोरोन्थि जाखायो मनिनेन समति भ्रम जायो हस्तेरि पुसिक पिसलकम सज्जने बरेना हस्तेरि पिसलकम बिदि जायो गतिके बेयाव मोनसे आंनि गेना गोरोन्थि जागोन जाहाथे नोंथांमोना गाज्रि दामोन बर्तमान जोंनि जितु बाथौआरि जितु जा 1992 आव जोनोम जादोंब्लाबो जागा जागा मोनहैजोबाखै किसुमान जागा जागायाव लिटारेट पार्सनबो खम जनसंख्याबो खम दा आंनि बागै आं मोननानै जितु जों दा पिटिसिनिफ्राय मोननानै जों 1972 आव जोंनि सनितपुराव गुदि बर' मिडियाम गायसननाया जों गाहायमोन फार्स्ट 1972 अनुस्थान सलायबोदों जिखिनि रायजो राजा माबा दङमोन जादों जायाखै बे सलायगासिनो थायो जों मानसिखौ गतिके आं मोनसे खौरां बेखौनो बुंनो सानदों जितु दहायनो बुंबाय आं जोंहा बाथौ धोरोम लानायाव दावगादों आरो बिश्वनि दारैआव दावगानाय माबाखौ बिनिखाय दावगानाया जों जाबाय गामिनि फिसा फिसा माबा गतिके जों दा बिजाबबो लिरदों बहुद खरसा दङ लिरनायबो ओंखारदों बहुद खिन्थु फरायनाय मानसिया बहुद खम जोंनि मानसिया नुनो मोनदों गतिके फरायनो नांगौ जियानो दाजाथों जोंहा दा बे गाहाय जाहा बाथौआव गुबै आफादानो गाहाय बिनि उनाव माइनाव बिखेखके गुबै आफाद माइनाव आफाद खिन्थु माइनाव आफादफोरा सक्रिय जानाय मोनदों जों मोजाङै गुबै आफादाबो थिगानो दङ खिन्थु आंनि मथेब्ला जितु लाइमोन आफादा लाइमोन माने उन्दै उन्दै आं सानदों लाइमोनफोराथ' फ्राय स्कुलनिफ्राय कलेजसिम फ्राय थायो बिसोरनि समा बर ताकर सम्भब जागा जागा माबा मोना गतिके जों मोनथाम हाबाखौनो जाहाथे आंनि मथेबाथाय गुबै आफाद माइनाव आफादनो जथेस्थ' जोंनि दावगाहोनो हागोनदां होननानै आं सानो आरो गतिके दिनै नुनो मोनदों जों जोंनि बर' समाजाव बहुद अनुस्थान जाबाय साहित्य सभा जाबाय एबसु जाबाय माइनाव आफाद जाबाय गुबै आफाद जाबाय लाइमोन आफाद जाबाय गामि एनेखि हारेसमेन्ट मोनो कालेक्सनबाबो माहाथि होगोन माहाथि मिटिङाबो मोननै मोनथाम जाफागोन माहाथि सोरखौ सुद्रमा होगोन माहाथि सोरखौ मा होगोन दा डाबल एक्टिं डाबल पार्ट खालामनो गोनां जाहैयो आरो सासे मानसियानो थारमाने साहित्यनियानो बाथौनियाबो लाइमोनथिनो बिथि डाबल पार्ट खालाम मानसियानो थोआ भागो फरायनाय स्टुडेन्टफोराथ' सात्र सात्रिफ्राथ' थाबायनो बेनिखाय जोङो गुबै आफाद आरो माइनाव आफाद दारैनो जों बाथौखौ फोसावनो हागोन बेनि लोगोसे जुदि जोंनि मेलेमजिबि बिथांमोना जाहा जोंनि गाहाय आफादजों बा माइनाव आफादजों लोब्बा थानानै जों जाहाथे मोजाङै बायदि माबाव जों रावाव जोंनि जितु बाथौनि माबा लिरनानै जों फोसावनाया मोजां जागोन जोंथ' हायानो फोसावनो जाय मोजाङै मोजां मेलेमजिबिफोरा लिरो बेखौ लिरनानै जुदि जों फोसावबानो गुबुन राष्ट्रफोरजों गुबुन स्टेटफोरजों माबाबानो जों बेखौ जथेस्थ' जों आवगायनो हागोन होननानै आसा खालामदों आं आरो सुंद'यै आं बेखौनो बुंबाय जाहाथे बेखिनिखौ बुंनानै गासैनिबो आं खुलुमनाय जाबाय जोबोद साबायखर थाबाय बिथांनिसिम बे आयदानि सायाव बुंथाय लाइमोन आफादनि सोमोन्दै आयदाया सोलिबाय थानाय हिसाबै बिथाङा बुंनो नागिरदों आब'खौ बुंनो थाखाय खावलायबाय गिबियावनो बाथौ बिबुंसारनि मावथि हान्जा नोंथांमोनखौ आङो खुलुमहरबाय आरो लोगोसे बेहाय जनाय गासैबो सानसुमै गेदेमाफोरखौबो
आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय। दा नैबेहाय आङो नैथि खेबाव बुंनो नागिरबावदों। फार्स्ट खनसेयाव आङो माने सोंथिखौनो बावगारदोंमोन नालाय, दा बेखायनो आं खनसे आंखौ सोंथि खालामनो होबावनाय जादों आरो। माने सोंथिखौ बावगारबा फिननाया माने बेले बेजे जालाङो। बबेबा लामाथिं खारनांगौ, बबेबा लामाथिंसो खारलाङो आरो। बेनिखायनो आं दा आंखौ खनसे सोंथि सोंबावनो होनाय जाबाय आरो। दा बेहाय ओरैबायदि सोंथि सोंदों, जेनेबा मोनथाम जोङो माबा दङ, बे मोनथामनि बिथोराव जोङो लाइमोनजों आरो माइनावजों गांखं जानानै दङ जों गुदि आफादनि। दा आं माइनावनि जानानै आं बेखौनो असुबिदा मोनगासिनो दं। जेनेबा जोंनि गुबै आफादा जोंनि माइनाव आरो लाइमोनखौ लाफानानै मोजाङै सोमोन्दो लाफानानै खामानिखौ मावोबा जों सांग्रांसिन जानो हागोन होननानै आं सानो। मानो होनना बुङोबा दा नोंथांमोननिफ्राय आं खोनादों जेनेबा माइनाव आफादा गोगोमै बाहागो लानांगौ, लाइमोन आफादा गोगोमै बाहागो लानांगौ, मावनाय दांनायाव सोमोन्दो थानांगौ गुबै आफादजों, होनबासो जों जौगालांनो हागोन होनना बुंनायखौ जों मोजां मोनदों एबा आं मोजां मोनदों। नाथाय जों मा रोखोमै सोमोन्दो लाखिनांगौ बेखौ जोङो दासिमबो मोजाङै लाखिनायखौ आं जाफुंसाराखै होननानै बुंनो लुगैयो आंनिफ्राय। मानो होनना बुङोबा दिनै माइनावफोरा थानसालियाव फैयो, गोबां फैयो, आरो आर'जखौबो गाबनो माइनावफोरा माने थियारि जायो। नाथाय बे आर'ज गाबनाय समाव दामनाय देनायनि आंखालखौ जों नुनो मोनो। फ्राय माने जोंहा गुदि आफादनि मानसिफोरा जोंजों बारा हेफाजाब होयैयाव जों माने आर'ज गाबनायाव एसे असुबिदा जायो। आरो लोगोसे नैबेहाय आर'ज गाबनायाव मा जादों, गुदि आफादाबो मैखोमै थाफायैयाव, लाइमोन आफादाबो मैखोमै थाफायैयाव माइनावफोरा गोबां जेंनानि गेजेराव गोग्लैनानै थायो। आरो जों जिखिनि मावनांगौ, जिखिनि दांनांगौ, बेखिनिखौ जों जाफुंसार जाजासे मावनो हाया आरो जानानै थायो आरो। दा बेखायनो आङो जोंनि उदालगुरि जिल्ला गुदि आफादखौ आङो ओरैबायदि खावलायनो सानदों गुरै गोसोजों, माने बै बाथौ धोरोमनि थाखाय जा ट्रेनिं देउरि देउसिफोराबो मोनो, बेबायदिखौ जोंनि माइनावफोराबो ट्रेनिंखौ मोनोबा हामगौमोन। मानो होनबा न'खर न'खर बाउनाया आइजो मानसियासो, माइनाव मानसियासो बांद्राय बाउनाय जायो नालाय। दा बे हिरिं फोरसे बेखौनो रोङा खायसे माइनावफ्रा। बेफोरो फिसा फिसा बाथ्रानि थाखाय किसु ट्रेनिंखौ मोनफायोबा जों माइनावफ्राबो मोजां जागौमोन नामा। होमबाना जोङो माने न'नि बे बाउसालियाव जों माइनावफोरानो बाउनायाव बबे मन्थ्रखौ मा बुंनांगौ, मा थानांगौ, बेखौबो मोजाङै मिथिसिनबा मोजांसिन जागौ आरो। माने देउरि देउसिफोरा बै रायजोनि थानसालियाव आरो एखमबा बे हाबा बिबायाव बायदिसिनायाव लेंबाल'सो बिथांमोनखौ जों मोनो। खिन्थु फ्राय भाग न'आवथ' जों माइनावानो बावनांगौ नालाय, बेखायनो जोंहा असुबिदा जायो आरो। बेखायनो फिसा फिसा ट्रेनिंफोरखौ जोंबो मोनफाबा आराम जागोन नामा नोङो आरो मोनसे खोथाया जाबाय, जोंना नैबे धोरोम बिजाबा बेहाय जोङो बोलि बुरै होननाय आरो सं बोराय सं बुरै होननाय बे 18 जरा गुरुफोरनि नामखौनो जोंना बांसिन माइनावफोराबो मिथिया आरो रायजो राजायाबो मिथिया। जायफोरा माने धोरोमजों नांथाबबाय थानाय मानसि बिसोरसो बै गोथार मैखुन बा बाथौ खान्थिनि माबाफोरखौ फरायनानै एसे एसे मिथियो आरो। ओमफ्राय बे मन्दिरावल' फैबाय बा थानसालियावल' फैबाय, बिनि उनाव आरो जाब जुब दोनलायबाय, बेखौ माने स्टाडि खालामियाव फ्रायानो बबे गुरुखौ मा बुङो बेखौनो मिथिया। दा बिदि मिथियैयावनो सोरबाया माने बै माने बिश्वकर्माखौ बावदों, सोरबाया आरो जों बिश्वकर्माखौ बावनो मोना, बे हारसाफोरनिसो होननानै माने माबायो आरो। बै माने बोलि बुराय बेफोरखौ बावो आरो बिदि आरो। ओमफ्राय जोंना माने लिप लाइटबो साफायनाय जाया नालाय, फिसा फिसा माने जोंनि बे बाथौ धोरोमनिफ्रायनो फिसा फिसा लिप लाइट साफायबा दिनै नैबेखौ बोलि बुराय माने मा, बिनि मिनिङा मा, सं बोराय सं बुरै माने मा, एमाव बुराय एमाव बुरै माने मा, बेफोरबायदि लिप लाइटखौ जों जुदि फिसा फिसा जोङो माने लाइमोनफ्राबो बा जोंनि माइनावफ्राबो जुदि बिदि जोङो प्रसार खालामोबा साफायनानै, आरो बे खरसखौ जुदि जोङो गावजों गाव बहन खालामलायोबा, एबा दुलाराय उदालगुरि जिल्लायानो जा बा मिरु आफादानो जा, बेफोरबायदि फिसा फिसा लिप लाइट साफायनानै जुदि जों मखस्थ' खालामलायनाय, फरायलायनाय, मिथिलायनाय सुबिदाखौ जुदि खालामनानै लानो हायोबा मोजांसिन जागोन बायदि मोनो आरो लोगोसे नैबेखौबो आं बुंनो सानो, जेनेबा दा जोंहा नै बाथौ बिबुंसारा बुंदों, मानो स्पस्त' खोथा बुङाखै, मानो गिदों, मानो गोजांदों। नाथाय जों गियाखैबो गोजाङाखैबो, जोङो बुंनांगौबा बुंखागोनानो। दा आं नैबेखौबो गोसोआव दुखु मोनगासिनो दङ। दुलाराय बाथौ गौथुम बुंबाय थादों, नाथाय जों दुलाराय बाथौ गौथुमा खौसे जादोंना जायाखै
जों सानबाय थायो माने खौसे जानांगौ खौसे जानानै बयबो गोग्गोमै हाबा मावो आं दा बाथौ बिबुंसारनि दारैनो होननानै बेखिनिखौ आं खावलायबाय गासैबो जोंनि दुलाराय बाथौ धोरोम आफादा खौसे जानांगौ आरो गोग्गोमै खौसेयै खामानिखौ मावलांनांगौ आरो जों गासैबो जौगालांनायखौ आं हास्थायो गोजोन्थों